लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव फैला जे बरगयारि सारा जे माखासे मटिभेशनेल स्पिच होदों जे गाव गावनि गथ' गथायखौ माबोरै जोथोन लानांगौ गाव गावनि गथ' गथायफ्रा जुदि बायजोआव फरायनो थाङोब्ला बिनि सायावहाय जों माबायदि बिथांमोनखौ जों माबोरै अननांगौ थाखायै फैसायै रां रुफायै बा गोसो गोरबोजों माबायदि अननांगौ मारै जोथोन लानांगौ बिनि मोनसे मटिभेशनेल स्पिच बिथाङा होदों आं सिगाङावबो आंनि चेनेलाव होखांखाबायमोन दा दिनै आं होगोन आरो नोंथांमोनजों रायलायगोन आरोखि दा नोंथांमोना बिनि भिडिअ क्लिपखौ ससे नायना लाग्रोदो ओमफ्राय आं नोंथांमोनजों रायलायनोसै जे बे आयदानि सायावनो आङो जेसेबां हायो आंनि मोन्दांथिखौ शेयार खालामगोन आरोखि नायग्रोदो अब्ला आंनि गोबां लोगोफ्रा मा खालामो बेंगालर दिल्ली कलकातायाव फरायनो थिनहरो गावनि गथ'फोरखौ जेलानोखि जों बेबायदि टेबोलाव मालाबा रायलायबा मा बुङो आं फोजोबनोसै दे गोलावद्राय जाबाय र' रायलायबा मा बुङो फिसालानो फैसा हरनांगौमोनलै 2 लाख मानोलै ए माबा जुथा बायनो जुथा बा जुथा बायनो 2 लाख जोंथ' साननोनो हाया जुथा बायनायाव 2 लाख थिगानो दं थाखा दं जुथा बायनायावनो 2 लाख दानिया 5 बोसोर थांबाय 5 बोसोरनि उनावहाय दिल्लीनिफ्राय न'आव फैफिनबाय जेला न'आव फैफिनो बा गथ'आ ओरै जानानै फैयो मानो ड्राग्स एडिक्टेड जानानै फैदों ड्राग्स एडिक्टेड सोंबाय गथ'आ मा पास जानानै फैखो एमएससी पास जाबाय खिफुटा सार्टिफिकेटखौथ' रावबो नायनो थाङा रावबो देखाया न'आव फैबाय 2 बोसोरनि उनाव दुब्ला मानो थैखो ड्राग्स जायोमोन दिल्लीयाव थांनानै खौथि फैसाखौ लानानै इन्जय खालामबाय थादों गिदिंथिंबाय थादों ड्राग्स जाथिंदों जौ लोंथिंदों सेस फिनिश थ' थाखा फैसाजों बहा जाखो थाखा फैसाजों जाया जों नैबेजोंसो जायो दा ओंखायनो आं बुंदों बेबाय थानाय साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि गथ'खौ लानानै सिमां नुनो हायो नोंखौ सोरबाया बायदिसिना बुंगोन सोरबा बायदिसिना इनसाल्ट खालामगोन डोन्ट केयार नोंनि लाइफ आं मोनसे सल'बाथा खोन्थाना फोजोबनोसै दे सानै बिफा फिसाला गामिनिफ्राय गोजान जायगायाव थांनानै गराय मासे बायनानै लानानै फैदोंमोन थाबायना फैगासिनो बिफाया सिन्था खालामबाय एसे गोजान लामा थाबायनांगौ फिसालाया आंना गरायाव गाखोथोंसै बाबा नों गरायाव गाखोदो 13 बोसोरनि फिसाला गरायाव गाखोबाय गथ'आ गरायाव गाखोना फिसाया थाबायबाय गरायखौ होनानै थाबायना ससे थांनानै सानै मानसि लोगो मोनबाय लामायाव सानै मानसिया बुंबाय हाब माबायदि गथ'लै बेलाय थिग नङालै बे फिसाया गथ'आ बिफाया थाबायबाय दं साला गाव आरामसे गरायाव गाखोबाय दं थै माबायदि गथ'लै बेलाय जाबाय गथ'आ सिन्था खालामबाय नोंगौथ' थै आं गाखोआ गथ'आ ओंखारबाय बाबा नों गाखोदो जाबाय नंगौ नामा बिफायाबो सानबाय फिसालाखौ बायदिसिना बुंबाय लामानि मानसिया दे फिसालाया एसे खुसि जाथोंसै होनना बिफाया दाना गाखोबाय गरायाव गाखोना थाङै ससे मोनहैलायबाय ससे मोनना 7 मानसि लोगो मोनलायबाय दाना 7 मानसिया बुंलायबाय माबायदि बिफा बेलाय फिसालाखौ थाबायना गाव आरामसे गरायाव गाखोबाय दङ मा अगियान बिफालि बेलाय जाबाय बिफाया खोथाया नंगौथ' ओइ बाबा फैदो सानैबो गाखोनोसै होननानै दाना सानैबो गाखोबाय गरायाव सानैबो गरायाव गाखोना जेला थांबाय थाङै आरो माखासे मानसि लोगो मोनहैलायबाय दाना मानसिफ्रा बुंलायबाय बाप माबायदि मानसिलै बिसोरलाय सानै गाहाम गाखोदों गरायाव बे सान्दुं गोसायाव गरायखौ खुथारसिगोन नामा बिसोरलाय मा अगियान मानसि बिसोरलाय दाइट जाबाय फिसाबो गरायनिफ्राय ओंखारबाय बिफाया होनबाय फै दंफां सिङाव फै सिन्था खालामबाय बिफाया माबोरै जाखो आं फिसालाखौ गरायाव गाखोहोबाय बेयावबो दाय नेट गैया खोमालै एमबि गैला फिसालानि जायगायाव आं गरायाव गाखोबाय बेबो दाय थ' ओंखायनो जों सानैबो गाखोबाय बेबो दाय माबोरै जागोन फालाय मानसिफोरनियालाय साननायफ्रालाय बादि आंनि गराय आंनि गथ' आंनि मथे आं सोलिगोन जेबो जाया गाखोगाफा गरायाव होननानै सानैबो गरायाव गाखोनानै ब्लड न'आव मोनफैबाय दसे उनाव थ' मानसिफ्रा बायदिसिना बुंगोन मिथिबाय डोन्ट केयार ओंखायनो होननाया नोंनि मर्जि नोंनि गोसो नोंनि संसार नोंनि लाइफ नोङो अनेक सिन्था खालामनो हायो मोजां सिन्ताखौ आं बुंदों
मिथिबाय नोंनि गथ'खौ आं डक्टर खालामनो नागिरदों गामिनिया सोरबा मिनिगोन नोंनि फिसालाया बोरै डक्टर जानांगौब्रा नोंलाय थेलाबोग्रा गाबोन बायदिसिना बुंगोन दा बेखायनो बे गासिबो डन केयार खालामनानै नोङो सिन्था खालामनो हायो मोजां सिन्था नों मा सिन्था खालामो नोङो खालाम थांखि ला येस गाबोननिफ्राय सिन्था खालामनो हायो आंनि गथ'खौ आङो फैगौ मेट्रिकआव 90% लाखिनोसै खारन आंनि गथ'खौ आङो डक्टर खालामनो नागिरदों इन्जिनियार खालामनो नागिरदों मास्टार खालामनो नागिरदों प्रफेसर खालामनो नागिरदों बे सिन्थाखौ लानानै गाबोननिफ्राय नोंथांमोना आवगायबाय था रावबो होबथानो हाया आरो जुदि बिनि सोलाय जोङो बेले बेजे सिन्था खालामोब्ला बे जोंनि फिसाफ्रा बेबायदिनो धंस जालांगोन आरो बेजों लोगोसे नोंनि न'खराबो धंस जालांगोन जाथियाबो सेस समाजाबो सेस फिनिश दा बेखायनो आं गोलाव खोथा बुंलिया जोबथारनायाव आं नैबेखौल' बुंबाय बेबायदिनो साफ्रोमबो फरायसाफोर जायफ्रा दिनै बरायजाबाय आरो बरायजायाखै नोंसोरो इयुनाव साफा साफा गेदेर मानसि जानो हायो बिनि थाखाय खालि थांखि लानानैल' मैया मा सानदोंमोन नेगेटिभ बाथ्रा गासिखौबो बावगारजोबनानै दिनैनिफ्रायनो गोदान सिन्था खालामनानै गोदानै खामानि मावनो हायो आं बेखिनिखौनो खावलायबाय आरो बेखिनि खावलायनानै आंनि बिबुंथिखौ आङो फोजोबनायनि सिगां नोंथांमोनखौ खावलायगोन जोंहा बेवहाय नितुल कुमार ब्रह्म बाक्सा जिल्लानि सोलोंथाइ नेहाथारि होनना बुंनाय बे फंबायाबो गोबां बाथ्रा बुंगोन आरो बिनि उनावहाय मोसानाय मेथाइ खननाय बेयाव दंनो आंबो ओंखाम जानानै फैफिननानै दा मोसाफैगोन आरोखि मिथिगौना ओंखामा इखैजायसो खोमा ओंखामखौसो गोसोखांबाय दं माबा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ माने बाथ्राया जाहैबाय मा फैला जेबो गैयारि बुंनाय बाथ्रा सैथोआनो बाथ्रा जोङो गथ' गथायफोरखौहाय बांद्राय थाखा फैसाजों अननानै गथ'आ जुदि मबाइल बिबानो मबाइल होनाय गारि बिबानो गारि होनाय माबा मोनसे गोदान गोदान गाननाय जोमनाय बिबानो होनाय बिदिजों जों गथ'खौ जोथोन लानो हाया आरो बेफोरबायदिजों जों जुदि गथ'खौ जोथोन लायोब्ला माने बे गथ'नि भबिसतआ साननो गोनां जायो आरो गिनो गोनां जायो आरोखि मानोना आथिखालावहाय जों नुदों जोंनि गेजेरावहाय गोबां माखासे फेग्रा मुवा निसाफोर जेरै ड्राग्स जानाय माबा जानाय हेन्थेन जानाय निसा लानाय बेफोरबायदि गोबां माखासे थासारिया जोंनि गेजेराव सोलिगासिनो दं आरो गोबां बायजोआव जायफोरनाखि फरायनो थाहैनाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा दिनै बेफोरबायदिनो ड्राग्स एडिक्टेड जानानै फैदों माने निसाजों एडिक्टेड जानानै बिथांमोनहा दिनै बिथांनि फिउचारफ्रा दिनै स्पइल जालांबाय जोबस्रांलांबाय दा बेफोर जाथाया थार आरोखि स' बिथाङा बुंदों जे नोंगौ जोङो जुदि गथ'फोरखौ जोङो हायोबा रायबाबो होनबाबो जों गोसोजों बांसिन अर जों बिथांखौ माबोरै बा जों गाव गावनि गथ'खौ बबे मोनसे बाथ्राजों बुंनानै जोङो बेखौ फरायनायाव गोसो होनो हागोन थाखा फैसाजों नङा बेफोरनि सायाव जों नों खुद गावनो गार्जेनानो साननांगोन आरो साननानै एसेबाबो माखासे फोथायथाव बाथ्राफोरखौ जों गथ'फोरनो बुंनानै होनो हानाय जानांगोन बिथांमोना माब्रैबा माने मोजां फरायनानै फैनानै टाउनाव थाहैदों नोगोराव थादों सोहोराव थाहैदों दिल्ली बम्बे माद्रासाव थाहैदों बेयाव थाहैदोंब्लाबो बिथांमोना फैनानै माने मोजां फरायनानै फैनो हायो इडुकेसन लाइनावहाय गावनि लाइफखौ साक्सेस खालामनायावहाय बिथांमोनहा माने खामानि मावनानै फैनो हायो एबा माखासे गियानफोरखौ सोलोंनानै फैनो हायो रोंगौथि गियानखौ लानानै फैनो हायो स' बिनि सायाव जों बिथांमोनखौ जों माखासे थुलुंगा होनांगोन आरो जों लामाखौ जों दिन्थिनानै होनांगोन खिन्थु नांगौ होनबानो थाखा फैसा हरनाय मानाय माने नांगौ होनबानो गोदान गोदान मबाइल बायनानै होनाय नांगौ होनबानो गारि घरा बायनानै होनाय बेफोर माबा नङा दा बेफोर बिदोंबा बेफोरखौ जों मा मोनसे बाथ्रा बुंनायनि गेजेरजोंहाय जों बिसोरखौ गोजोन होनो हागोन बा फुस्लायनानै जों माबा मोनसे बाथ्रानि गेजेरजों बेखौ राइट वेजों थांहोनो हायो नामा जों बिनिसो लामा लानांगोन आरो लामा लानानै जों खामानि मावबानो आं मिजिंथिदों बिथांनि फिउचारा आरो बे फंबाय बिनानावमोननि फिउचारा बा नोंथांमोननि गथ'नि फिउचारा मोजां जानानै फैगोन आरो बिथाङा दिनै दिल्ली बम्बे माद्रास बा गुवाहाटि जेखि टाउनावनो सोहोरावनो फरायनो थाहैयाथों मानो बिसोरो गाव गावनि थांखियाव साक्सेस जानानै फैनो हागोन होननानै आं सानो आरोखि मानोना जोंनि थाखाय बिराद गिनांगौ दंसै जोङो खुनु फोथायनो गोब्राब जाबाय माने जोंनि गथ' गथायफ्रा बांसिन दा मबाइलाव गाननाय जोमनायावहाय लोगोसे निसा जानायावहाय गारि घोड़ाजों लानानै ओजों बेरायनाय माखासे माने गाज्रि बेबहाराव बिराद गोसो होबाय आरोखि ओंखायनो नोंथांमोनहा नोंथांमोननि गथ'खौहाय नोजोर होबानो जाबाय आरोखि